गोजोन फुंबिलि दिनै 25 फेब्रुवारि 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा दासिमबो SB बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होनो हागोन जाहाथे गुबुनफ्राबो बे खौरांखौ मोनहैनो हायो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। बिटिआरआव फिन एनकाउन्टार खालामजानाय सुबुंनि मुङा किनाराम बसुमतारी। उदालगुरि जिल्लानि रौता नोलोबारि दैफां बाजारनि साखाथियाव थानाय धोनस्रिकुटी गामियाव जादों एनकाउन्टार खालामनाय जाथाया। फुंनि 10:30 रिंगासो समाव किनाराम बसुमतारीखौ गावथारदों आरो पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला किनाराम बसुमतारीया सिखाव खावनायाव लोब्बा दङ। किनाराम बसुमतारीखौ जायनि नखरनि साखाथियाव गुलि गावफैदों बे नखरनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला हरखाबै पुलिसफ्रा फैनानै नखरनि सुबुंखौ एरायनानै थानो थाखाय बुंथिफैदों आरो गिनो नाङा होननानैबो बुंथिदों आरो बेबायदि बुंनायनि 10 मिनिट उनावनो गुलि गावदों। जाय गुलिजों जिउ खोमानांदों किनाराम बसुमतारीया। नाथाय गावथारजानाय सुबुङा सोर बेनि सोमोन्दैबो जेबो मिथियामोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो सरकारा एसेबां गोहोगोरा दि सासे सरासनस्रा सुबुंनि न' खाथियाव सुबुं गावथारफैदों आरो नखरखौ खैफोदाव खोख्लैफैदों। बेबायदि गावथारनाय जाथाय जानायनि थाखाय जानो लोंनो हायाखै आरो गोसोआव गोजोननाय गैया होननानै फोरमायथिदों। लोगोसे बर'नि सायाव मानो बेबायदि इनाय खालामखो होननानैबो बुंथिदों बिथाङा। मख'नो गोनांदि सिखाव खावनायजों सोमोन्दो थानायनि दायाव गावथारजानाय किनाराम बसुमतारीखौ गावथारखांनायनि उनाव बिथांनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय उदालगुरि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला बिथाङा उदालगुरि जिल्लानि अरां पुलिस थानानि सिङाव थानाय नतुन फानबारि गामिनि थागिबि। बेराफारसेथिं किनाराम बसुमतारीखौ जिउ जोबजासे साजा होनाया मोजां जायाखै होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारी बिथाङा। गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों दि समाज बेरेखा खामानिखौ लाइ होनो नाङा। जायखौ बुजायनो हायो बिथांखौ बुजायनानै मोजां लामाजों लाबोनो नांगौ आरो जायखौ हाया बिथांमोननि हेंथायै आयेननि राहा लानांगौ। नाथाय जिउ जोबजासे साजा होनाया बारा मोजां जायाखै होननानै बुंथिदों गबिन्द बसुमतारीया। लोगोसे बुंथिबावदों दि आयेननि बेंखनावनो थानानै आयेननि राहा लानांगौ। जायनाखि जोंनि हादोरा हिंसानि हेंथा आरो सुबुं खुंथाय बेनिखायनो आयेननि बेंखनावनो थानानै साजा होनायखौ लुबैयो होननानै फोरमायथिदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। डिसेम्बर दानावनो बिटिसिआव साख्रिनि फोसावथाय होगोन होननानै बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिदोंमोन। नाथाय साख्रिया बहा बोरो आरो साख्रिनि फोसावथाया बहा? बिटिसिआव जौगानायनि बांग्रिं मावगोन होननानैबो बुंथिदोंमोन। नाथाय बहा बोरो? बिपिएफनि एमसिएलए देरहासात बसुमतारीया खुंथायाव थानाय सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैसिमबो 1500 कौटि रांनि 15 थाखाबो लाबोनो हायाखै आरो 15 फैसानिबो जौगालु बिथांखिनि स्पेसियेल पेकेजनि खामानिखौ मावनो हायाखै। बिनिख्रुइ देरसिन फेलें मा दंबावो होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो फाइनान्सियेल इयार 2021-22 आव मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै होनो थाखाय 10 कौटि बाजेट एल'केशन दंखायो। देग्लायनि फाइनान्सियेल इयार बाजेटआवबो मुंख्लं नखरनि थाखाय 25 कौटि रां दं। नाथाय मानो मुंख्लं नखरफोरनो रांखौ होनो हायाखै होननानै सोंथि खालामो एमसिएलए देरहासात बसुमतारीया। आरो आसाम सरकारा थफ्ला जुनानै दोनखानायखौबो लाबोनानै रानफैनो हायैनिख्रुइ देरसिन फेलें सरकार बबे बुहुमाव दं होननानैबो बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारीया। बेनि अनगायैबो गोदान बोसोर फैनाय लोगो लोगोनो मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै होगोन आरो बिटिआरआव जौगानायनि बांग्रिं मावगोन होननानैबो सरकारा बुंथिदोंमोन। नाथाय बहा होननानै सोंथि खालामो आरो खालि मिशनजोंल' जाया भिजनबो थानो नांगोन। ओरैनो मिशन बुंनानै मेला खुंबाय थानानै बड'लेण्डखौ जौगाहोनोसै नामा होननानैबो बुंथियो एमसिएलए देरहासात बसुमतारीया। लोगोसे बुंथिबावोदि बे सरकारा मोजां खामानि मावनो हानाय नङाखौ रायजो राजाफ्रा मिन्थिबाय। जायनि थाखाय दिनैनि सानाव रायजो राजाफ्रा माब्ला एमपि बिसायख'थि जागोन आरो माब्ला बिटिसि बिसायख'थि जागोन बेखौसो नेनानै दं। बिपिएफनियाल' नङा गासैबो जायफोरा बिटिसिनि मोजांनि थाखाय सानो अराय गोजोन आरो जौगानायनि सानो बिथांमोनहा बिटिसिआव हाग्रामा महिलारि नङाबा जेबो जौगानाय जाया बेखौ सानदों होननानैबो फोरमायथिदों एमसिएलए देरहासात बसुमतारीया। जुलिनिफ्राय फैफिननाय समावनो लामानि जाब्रबथाय जानायजों 15 सुबुंनि जिउ खहा। सनितपुर जिल्लायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। 15 सुबुंफोरा जुलिनिफ्राय बालिपारानिफ्राय तेजपुर फारसे फैगासिनो दंमोन। बेयावनो गारिखौ सामलायनो हायैयाव गारिया हाखराव गोग्लैलांदों जायजों 15निबो जिउ खहा जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा फेग्रा मुवा बाहायदोंमोन जायनि थाखाय बिथांमोनहा गारिखौ सामलायनो हायाखै आरो गारिया हाखराव गोग्लैलांदों।
जिउ गोमानाय साबानि मुङा फारियै दिपेन बरा, आकाश बरा, बिद्युत नाथ, केशव पाटांगिया आरो बिश्वजित शइकिया। बिटिआरनि रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो न'आव गुफुर दाउ नुनाय जायो आरो बे गुफुर दाउआ बिटिआर सरकारनि आरो फैबाय थानाय समाव काश्मीराव बरफजों गुफुर नुनाय बायदि बिटिआर हालामावबो गुफुर दाउजों बुंफब होगोन। बे बिबुंथिखौ होदों राकेश ब्रह्मआ। मख'नो गोनांदि बिटिसिनि फिसारि डिपार्टमेन्टआ पिक काम फिश कालचार स्किमनि गेजेरजों क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव अमा आरो ना फुवान राननायनि हाबाफारि लादों। बिटिसिनि एसअपिडिनि गेजेरजों फाइनान्सियेल इयार 2022-23 नि गेजेरजों बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव 190 अमा राननाय हाबाफारि लादों होननानै फोरमायथिदों। बे हाबाफारियाव बाहागो लादों राकेश ब्रह्म बिथाङाबो। बेनिफ्राय बिथाङा बुंथिदों दि बिटिआरनि रायजो राजाफोरनि मोनफ्रोमबो न'आव गुफुर दाउ नुनाय जायो आरो बे गुफुर दाउआ बिटिआर सरकारनि आरो फैबाय थानाय समाव काश्मीराव बरफजों गुफुर नुनाय बायदि बिटिआर हालामावबो गुफुर दाउजों बुंफब होगोन होननानै बुंथिदों बिथाङा। बिटिआराव दाउ अमा आरो बोरमा फिनायनि गेजेरजों रांखान्थि बिथिङाव जेरैबायदि जौगानाय फैगोन होननानै साननाय जादोंमोन, थिग बेबायदिनो रांखान्थि बिथिङाव जौगानो थांगासिनो दं होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदोंदि चिरां जिल्लायाव मोन 22 सेल्फ हेल्प ग्रुपनो अमा फिसा राननानै होनाय जादों होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 100नि गोबां बोरमा राननानै होनाय जादों आरो 5 लाख दाउ राननानैबो होनाय जादों होननानै फोरमायथियो। जायखौ मोजां मोननानै फिन 10 लाख दाउ फिसा होनो थाखाय प्रमद बर'आ सानदों आरो बे दाउआ एसे आलादा जागोन, जायखौ मध्य प्रदेशआव मोननाय जायो आरो बे दाउआ खमैबो 300 बिदै होयो होननानै फोरमायथिदों राकेश ब्रह्मआ। लामानि जाब्रबथायजों सासे बर' पुलिसनि जिउ खहा। गवालपारानि दुधनयनि मण्डल ग्रामाव गंसे ट्रेक्टर आरो गंसे मटरसाइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जादों, जायजों आसाम पुलिसनि सशतर ब्रह्मनि जिउ खहा जादों आरो बे जाथायजोंनो आसाम पुलिसनि सुदिलाल राभाया जखम जादों। रिपर्टनि बायदिब्ला सशतर ब्रह्म बिथाङा गवालपारानि कृष्णाय पुलिस थानायाव पस्टिंमोन आरो सुदिलाल राभा बिथाङा रंजुली पुलिस थानायाव पस्टिंमोन। बे जाथायनि अनगायैबो बाक्सा जिल्लायावबो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। फिसाजोनि आथिमंगलावनो बिफा हरेश्वर दैमारिया हरखाबै रुंसारि जादों। बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि थाकुमापारा गामिनि थागिबिमोन। रिपर्टनि बायदिब्ला फिसाजोआ जुलि जाखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय गावनि न'आव आलासि जाफैदोंमोन। बे समावनो हरखाबै बिखा आरो उदै सानाय जानानै रुंसारि जादों बिफा हरेश्वर दैमारिया। जाथायखौ लानानै ओनसोल नाङैनो दुखु मोननाय फोरमायथिदों। गुवाहाटीनि हाथिगाव चारियालियाव गिथावना अर खामनाय जाथाय। गं 60निबो गोबां न'फोरा खामनानै सेवहांगार जादों। रिपर्टनि बायदिब्ला अरजों खामनाय न'फोरा रिजवान आलीनि भारा होग्रा न'फोरमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला अरा गिबियाव गंसे न'आवल' खामग्रोदोंमोन, बेनि उनाव मिथिस्लाबलायालासे गासैबो अरा गोसारदों, जायजों गंबासो गेस सिलिन्डार बेफ्रुदों आरो गेस सिलिन्डार बेफ्रुनायजों अरा बांसिनै गोख्रैथिजों गोसारदों, जायजों 60निबो गोबां न'फोरा खामनानै सेवहांगार जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। अर खामनाय जाथायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै, अब्लाबो न'आव थानाय जा एसे रां दंमोन बेफोर खामनायजों लोगोसे सि-जोम, गोनां लेखा बिलाइ आरो उन्दै गथ'साफोरनि बिजाबफोरा खामनानै सेवहांगार जादों। बेनि अनगायैबो न' खाथि खाला थानाय गारि मटरफोराबो खामनानै सेवहांगार जादों होननानै दुखु फोरमायथिदों। अर गोमोरखांनायनि उनाव उन्दै गथ'साफोराबो गावसोरनि खाउरि आरो गोनां मुवा बेसादफोरखौ नागिरहैफिननायखौ नुनो मोननाय जादों। जायनाखि अर खामनायजों गं 60निबो गोबां न'खरफोरा सिलिंखार जादों। बेनिखायनो प्रशासना समितिनि मददजों जानाय लोंनायनि आदार जगायनायखौबो नुनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला थाम्फै होखारनो थाखाय दावदै दोनग्रा खौथा एबा क्रेटआव अर सावदोंमोन। बेजोंनो अरा नांजेनदों आरो गं 19 अर खोमोरग्रानि मददजों अरखौ खोमोरनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। भारतनि गाहाय मन्थ्रिया शिलंआव रड श' खालामफैदों। मेघालयआव जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा शिलंआव रड श' खालामफैदों। सेन्ट्रेल लाइब्रेरिनिफ्राय लानानै पुलिस बाजारसिम रड श' खालामदों, जेराव गोबां सुबुंफोरखौ मददनि थाखाय ओंखारबोनायखौ नुनो मोननाय जादों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि रड श'आव 1000निबो गोबां सिकिउरिटिफोरखौ बाहायनाय जादों। मेघालयआव फैनानै रायजो राजाफोरनिफ्राय मदद मोननायखौ गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो बे खेबाव मेघालयआव फुदुमफुल अदेबानि थब्ल' बिबारा खिलिगोन होननानै बुंथिदों बिथाङा आरो मेघालयआव बिजेपि सोरखार देरहायोब्ला रायजोआव जौगालु बिथांखिनि खामानिफोरखौ मावनायाव गोरलै जागोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे गासै सा सानजा भारतआनो बिजेपिजों दं, जायखौ लानानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि मेघालयआव बिधानसभा बिसायख'थिया फैगौ 27 फेब्रुवारियाव जागोन आरो भट साननाया 2 मार्चआव जागोन। मोनसे फोसावनाय
मानास अट' श'रुम आरो MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोलोम बोथोरनि अफार लानानै फैदों। अफारफोरा जाहैबाय गंसे टेबोल फेन आरो बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन। लोगोसे खम रां होग्रोनानैनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ मोननो हागोन। आरो एकाउन्ट गैयाब्लाबो फाइनान्सआव खालामनानै हरगोन। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल एबा स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दङ। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? गाव गावनि मोजां मोननाय मटर साइकेल एबा स्कुटिखौ नोंथाङा थाबैनो मानास अट' श'रुम नङाबा MMH हन्डा श'रुमनिफ्राय बायनानै लायनो हागोन। मानास अट' श'रुमनि थावनिया मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव आरो इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्था दिगाव आरो MMH हन्डा श'रुमनि थावनिया चिरां जिल्ला काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव। बेफोर अफारफोरा 31 मार्चसिमल' थागोन। मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथाङा माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो MMH हन्डा श'रुमनिफ्राय माबाफोर मिथिनो लुबैयोबा नोंथाङा 8720957824 नङाबा 7002252878 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।